खुलुमनाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव दिनै आं मोनसे लोमजानाय देहाखौ लानानैबाबो मोनसे भिडिअ बानायबाय नोंथांमोननि गेजेराव मोनसे आपडेट होनो नागिरदों जे नोंथांमोना नुदों जानो हागौ से निउस मिडियायावहाय क'क्राझार बियाबनि सासे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आन्दाराव थानाय माने कुसुगाव दलं माने कुसुगाव समस्तिनिनो जेनेखि इएम उकिल मोसाहारि बे सारा दिनै मोनसे बाथ्राखौ बुंथिनानै होदों दानि जेनेखि इउपिपिएल गभर्नमेन्ट सालायनाय आरो स्टेटआव दिनै बिजेपि गभर्नमेन्ट डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिसोर मोननैजों दिनै कलाबरेसन जेनेखि गभर्नमेन्ट सालायनाय बे सालायनायावहाय दिनैसिम मा मा आपडेट जाखो एबा दिनैसिम मा मा आपग्रेसन जाखो बा दिनैसिम सरकारा प्रतिश्रुति होनाय बायदि दिनैसिम बे 4 बोसोरावहाय मा मा खामानि मावनो हाखो आरो जोंनि गेजेरावहाय दिनै बिटिआर हालामाव माबायदि शान्ति माने प्रतिष्ठाफोर जेनेबा परिबेसआ बोरै फैखो बे गासिबो बाथ्रा बुंदों आरोखि आरो थांनाय समफोराव जेरैबायदि बिपिएफनि सरकारनि समाव जेरैबायदि माखासे सुबिदाफोर होनांगौमोन नाथाय होनो हादिया नाथाय आथिखालावहाय प्रमद बर' दैदेननाय बिटिआरआव जेनेखि इउपिपिएल गभर्नमेन्ट आरो स्टेटआव बिजेपि जेनेखि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय बिथांनि लिड खालामनायावहाय दिनै बिथांमोना ओरैबायदि मजबुत खामानि मावदों ओरैबायदि मिलाफोरथा खामानि मावदों जायनि गेजेरजों दिनै थासारिया मोजां जादों बे बाथ्राखौ फोरमायदों आरो नोंथांमोननि गेजेराव बेखौनो होगोन आंखि उकिल मोसाहारिया दिनै मा बाथ्रा बुंथिदों गोबां बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव आं होनो नागिरदों बेखायनो सब फैदो नायनानै दिनै सारा आसामाव 36टा विधानसभा समष्टियाव रेशन कार्ड राननाय हाबाफारि जादों बेयाव बे दतमा समष्टियाव जों गासै आगोल रेशन कार्ड रानदों आं बेखौनो बुङो आसामनि जे गिदिर मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ आं धन्यबाद होसिगोन बिथांनि दैदेननायाव बिथांनि गोथौयै साननानै बिथाङा जे गैयै मानसिफोरनो बोथिसे ओंखाम जाहोनायाव जे मोजां सिन्था रेशन कार्ड गोदान होदों आरो बे रेशन कार्डजों लोगोसे गोबां माने फेसिलिटि दं सुबिदा दं बेखौ जे होबाय बेनिखायनो आं धन्यबाद जासिदों आरो जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' सारखौबो आं धन्यबाद जासिगोन बिथांनि जे दैदेननायाव जे बिटिआर सरकारा 4 बोसोर जाबाय बेयाव शान्ति फैदों दा बेफोरबायदि जेरै रेशन कार्ड राननाय प्रक्रियाफ्रा उदाङै राननो हादों आरो बिथांनि दैदेननायावनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों सावरायनानै गोबां थांखि बिथांखि लानानै दिनै बेफोरबायदि हाबाफारिया बेयाव जादों बेनिखायनो बिथांखौबो आङो आंनि गोसो सिंनिफ्राय साबायखर जासिदों आरो फैबाय थानाय समाव जे बिटिआरआ जे मोनसे सबसे मोनसे काउन्सिलफोरनि गेजेराव जे मोनसे मोजां काउन्सिल जागोन बे जों बेखौ थांखि खालामनो हायो आरो आं मिजिंथियो जे जोंनि गेजेराव बे 4 बोसोर आरो फैबाय थानाय समाव अनलायलायनानै जों थानो हागोन जाहाथे बेयाव जौगागोन आरो बेनिफ्राय साबसिन आरो जों खामानि मावनो हागोन आं बेखौ मिजिंथियो बेयाव मुसारिबो रानदों गैयैफ्रा जिहेतु मुसारिनि जुनै बे गोबां मिलिग्रा जादों जोंनि कुसुगाव बा बे बियाबा मिलिगानि एसे जन बादिबो दा बेनिफ्राय जाहाथे रैखा मोनो आरो बेजों लोगोसे जों मुसारिबो रानदों दा नोंखायनो अरुणोदय जायफोर मोनाखै बिसोरो मोनलांगोन स्टेप बाय स्टेप 1 फेमिलि 2 फेमिलि आरो 3 फेमिलि बे एसे मस्ट माने डिसकास जाबाय थादों सावरायलायनाय जादों जे आफ्टार भेरिफिकेसन 3 फेमिलिया जुदि थिग जायोबा बिथाङाबो मोनगोन सानैयाबो जुदि थिगबा भेरिफिकेसनाव बिथाङाबो मोनगोन आरो सासेयाबो जुदि थिगैनो दंबा क्राइटेरिया फुलफिल खालामोबा बिथांमोनाबो मोनगोन